네, 그래 딜레로. 아유 우리 마. 하태야 माबा एन्जर हाथायनि बायदि नुखादों मामोर जानाय बायदि माबा गोलाव गोलावनो गोफा गोफा गोफानो आरो नै माबा खानैसो खानबावबाय नै गय बार खानोलै खानाय ला हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ आरोबाव खनसेबाव बरायबावनाय जाबावबाय दिनैनि ब्लगा जादों जोङो मादैनि फिसाजोनि हाबा जानो थांनो ओंखारदों बे हाबायाव थांगोन जोंनि बिमा बिफा बाबा मामिमोन थांगोन आरो आंनि हिन्जाव थांगोन फिसाज्ला थांगोन आरो लोगोफोर भिडिअखौ जागायलांजेननायनि सिगां मोनसे खावलायो अननानै जोंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम लाइक कमेन्ट खालाम दे बिदिब्ला जों भिडिअखौ जागायलांनोसै नायलांबाय थादो जोबजासे थ' गथ'आ सफैबायानो जोंनिया बा नै ओरै नावसै आयु हेलौ हेलौ खिरखि मारखायसे आयु मम्मी बा बिबै बिसौ दे दावलां दे मेदाम दे दावलां lahap kawli lagi bitari garia geren bangka nih जोंनि आदैया होबाय मारो दैसो सोबायलै गारियावनो सेस खालै नै दावलां द' खानायसै नै गथ'आ बिहामजो बिखुनजो सानैजोंनो जागा लाजोबो नायखायोलै अथ'फा गिदिरखौनो लाखिरा दे बोरो 네 mami này bà gặp thương bà này bà nằm gần nó gặp rất bữa đây nó gặp nào đây nè rồi cho bà ngủ với bạn nhớ हिन्जाव गोदान फैबाय गिर्जानिफ्राय लाबोबाय रायजोफोर नायदो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि आथिं सुनो लाइन जादों नै
एसे जोंनि गोदोनि फुराना गारलांनाय हा न' बेखौहाय एसे नै मेदामनोहाय दिन्थिनो नागिरदों आङो एसे दिन्थिलांनायदों आङो हाग्रासो जाजोब्बाय जागानो नै अरनबारि नै नायजोबदो नै सेस जंगलबारि जाजोब्बाय नै मेदामाखौ लाना मोन थाफैफिननोसै नामा? 哎呦我的妈！ बोरै थांखोलै एलरेन? फै गिबाय नै मेदामा हाग्रा होननानैहाय फैद' गोथै गैया मा गोथै आरो गोथै बिराद गियो जोंनि मेदामा अयथासारखा हाग्रा बारिखाय गोथै नायलांबाय नै 25 बोसोरसोनि सिगाङावहाय बेयावनोमोन आरो जोंनाबो ओरैनोमोन बालागारि होनना बुङो गामियाखौहाय खिन्थु दैयानो धंस खालामदों आरो सेस बेनिफ्राय गुबुन दाबसेयाव खारलांबाय फाथाबारि होननायावहाय ओजोंबो पुलिस दावराव पुलिस आर्मिफोरनि थाखायनो थानो हायाखै बे समावथ' बिराद गाज्रिमोन ना सिगांहाय 2002-3 फ्राव ओरैहाय बेंटल होननाय जायगायाव खारलांबाय बाव एसे सान्ति जाबाय आरोखि ओमफ्राय दा बेनोसै ओरैहाय मादैमोननि फिसाजोनि हाबा जाफैथावथावबो फैबाय ओमफ्राय एसे नै मेदामनोहाय एसे दिन्थिनो होननानै लिंबोदों आङो दैलामारियावहाय नै नायदो दैलामारियाबो बारे सेस खुखाजोब्बाय बिराद गिदिर गामिमोन बियो बै हाग्राबारि नुहुरनाया बेयावबो गामि दंमोन एकदमबारे गामि गोजामोन इयो ओमफ्राय जोंनि न'आ ओइ खासिबारि माबाजोंमोन बै थेटार खालामनाय उदैजों सेस धंस दैया बरबाद खालामजोब्बाय बै खासिबारि नुहुरनाय मा गासैबो दंफांबारि नुहुरनाय गामि गोजामोन इयो दैसोमोन बेवहाय ओमफ्राय बेनिफ्राय दैयाथ' हौरिसोमोन बेनिफ्राय ओरै दा फैफिनबाय दैया उल्थानो मथा मथि बेवहाय माने माबा गैयामोन आरो दैयानो गैयामोन बिदि दै गैयामोन दंग' फिसासोमोन आरो बिलो दा मा जाखो उनावहाय बबेनि दैया बारदेरखो बेयाव दा बिदि जाबाय आरो बेसेबांबा गिदिर दै धंस खालामबाय आरो बिराद गुवार बियो बे दैयाखौ बुङो लांखार होनना बुङो बे दैयाखौहाय बरबाद बर'फोरनि गामिया सेस गोदाव सोराव आलाय सिलाय माबा खालामजोबखो गावसोर मिथिजोबोसै थांफिननोसै हाबायाव जंगल गोजाखा ओमफ्राय नै बियो जोंनि आबौनि बागान जोबथा गुवारलै आबौनिबो बागाना गामखा लाखिरा नै बिराद गुवार आबौनिबो बागाना ओमफ्राय नैबे आबौनि न' बेनो आबौनि न'आ गांबालै आबौआबो गुफुर बान होबाय न'फ्राखौ एसे न'नि मानसि गोजानो होंगो दोंगोनो नैबे जोंनि आयं नै सासे आबौनि फिसाजो देरबायानो बेलाय बे बेवाइफोर नैबे बेलाय मेदाम जाहैथिबाय मेदाम
नै ओरै ओंखाम जालादों आलासिफोर गोथावखौ नाङारा गोथाव जाग्रोदो जाखालै दा दै लांनाय नङाला गारियाव अमा जादों दा मोजां जाखा माला दा सेमलांगोन ओरैलाय ओजों बल खेलाबो दं जाहैबाय जाखांनानै फैबाय लोगोफोर थांनोसै न'आवहाय दिनैनि भिडिअआ बिदिनोसै लोगोफोर चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लाइक आरो कमेन्ट खालाम नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन दे दिनैनि थाखाय बाय जाथ'बाय आरो दे मामि ओइ नावसो दं हनै बाय बाय